Welcome to my YouTube channel. गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि YouTube चेनेलाव बरायग्रोबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ खालामनो होननानै सानदों। गुबै बे भिडिअआ जागोन इउटिउबारफोरनि थाखाय। दा माबायदि भिडिअ खालामोबा मा लेंगुवेजजों भिडिअ खालामबा नोंथांमोननि जि साबस्क्राइबार आरो भिउ बेखौ गोबां खालामनो हागोन एबा बारायहोनो हागोन। आं दिनै बेनि सायावनो बे भिडिअखौ खालामनो होननानै सानदों। बेनिखायनो फैदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। नोंथांमोन आथिखालाव जों गोबां YouTube नुयो जायफोरनि क्रिएटरफ्रा प्राय बर' आरो दा जोङो रावबो सानाखै खोमा जे जोङो जायफोरानोखि क्रिएटर एबा इउटिउबार दा बिथांमोना गोबां लेंगुवेज रोंनाय थायो जेरैहाय इंलिश रोंनाय सोरबा हिन्दी रोंनाय सोरबा एसामिस रोंनाय दा बेफोरबायदि इउटिउबारफोरा आथिखालाव गोबां इउटिउब खालामगासिनो दं आं बेखौ मिथिदों दा बेनिखायनो आं नोंथांमोनखौ साजेसन होनो नागिरदों आं नोंथांमोनखौ एडभाइस होनो नागिरदों नोंथांमोना बर' लेंगुवेजजों इउटिउब खालामालासिनो गुबुन लेंगुवेजजों जेब्ला नोंथांमोना इउटिउब ब्लग भिडिअ बेबायदिनो माखासे टेक्निकेल भिडिअ आरो माखासे मा होनो एडुकेशनजों सोमोन्दो थानाय माखासे भिडिअफोरखौ नोंथांमोना गुबुन लेंगुवेजजों जेब्ला भिडिअ खालामो अब्ला नोंथांमोना नांगौनि बारा साबस्क्राइबार आरो नांगौनि बारा भिउस मोनगोनखौ आं सानदों मानोना जोंनि बर' सुबुङा बेसेबां दंखाय खोब दङबा 4.5 लाख बा 5 लाख सुबुं जोंनियाव दङ दा 5 लाख सुबुंफ्रा जोंखौ गासैबो साबस्क्राइब खालामजोबोबाबो नोंथांनिया मा जागोन 5 लाखल'सो साबस्क्राइबार मोनगोन नाथाय नोंथाङा जेब्ला गुबुन रावनि गेजेरजों इउटिउब खालामो अब्लाथाय नोंथाङा गोबां साबस्क्राइबार आरो गोबां इउटिउबनि जि भिउवार्स बेखौ नोंथांमोना मोननो हागोन जेरैहाय इंलिशजों नोंथाङा जेब्ला इउटिउब खालामो अब्ला इन्टारनेशनेल लेंगुवेज हिसाबै इंलिशा बेखौ बयबो बुजिगोन बेनिखायनो बयबो मानसिया नायगोन नायनानै नोंथांनि जि चेनेल बे चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामजागोन लोगोसे गोबां भिउवार्सफोरा फैनानै नोंथांनि जि भिडिअ बेखौ नायगोन मानोना इंलिशखौ बयबो बुजियो नोंथांमोना नाय आलफ्रेड बसुमतारीनि इउटिउब चेनेल बिथाङानो बर'नि गेजेराव हाइएस्ट साबस्क्राइबार मोननाय 1,32,000 दासिम मानोना बिथाङा इंलिश लेंगुवेजजों इउटिउब खालामो दा अब्ला नोंथांमोनाबो इंलिश लेंगुवेजजों इउटिउब खालामनानै आपल'ड खालामनो नाजादो नोंथाङा जेब्ला बर' लेंगुवेजाव भिडिअ खालामो अब्ला बर'नि अनगायै सोर बर' बुजिगोन रावबो बुजिया बेनिखायनो नोंथांमोना बर'नि अनगायै गुबुन लेंगुवेजफोरजों जुदि इउटिउब बानायो अब्ला आं सानदों नोंथांमोननि जि चेनेल बेयो थाबैनो ग्र' जागोन बेखौ आं आसा खालामो नोंथांमोन आंनि दिनैनि जि भिडिअ बे सुंद' भिडिअनि गेजेरजों बेखौनो फोरमायनानै आं गोजोननाय मोनबाय दा बे भिडिअ नोंथांमोननि थाखाय एसेब्लाबो हेल्पफुल जादोंब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौबो प्रेस खालाम जाहाथे आं इयुनाव बेबायदिनो माखासे भिडिअ आपल'ड खालामोब्ला नोंथांमोना थोंजोङै नटिफिकेसन मोनो आरो आंनि भिडिअखौ नायनो हायो गोजोन्थों नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ फर वाचिं